दिनै चिरां जिल्ला बिजेपि दोलो एसटि मोर्चानि मावफारिया जथुम जायो। बिजनी महकुमा सिंनि बर' बाजारनि नब्लाङाव जानाय चिरां जिल्ला बिजेपि दोलो एसटि मोर्चानि मावफारिया जथुमाव चिरां जिल्ला बिजेपि एसटि मोर्चानि गाहाय नेहाथारि रनजित बसुमतारी, लेङाइ आफादगिरि भगवत ब्रह्म गयारी, बिटिसिनि एमसिएलए फारियै राजिब ब्रह्म, प्रभात बसुमतारी आरो दोलोनि गोबां मावथि सोद्रोमाफोरा बाहागो लायो। बे हाबाफारियाव बाहागो लानानै बिटिसिनि एमसिएलए राजिब ब्रह्मआ फैबाय थानाय समाव बिजेपि हानजाया बिटिसिखौ सासन खालामनायनि थांखिया दं। फैगौ लकसभा बिसायख'थियाव 5 नं क'क्राझार बियाबाव एनडिएनि बिथोन बादियै बिजेपि हानजाया खामानि मावगोन होनना ओरैबायदि बुङो। बेनो दिनैहाय चिरां जिल्ला एसटि मोर्चानि दिनै मेलमोन। आंखौ स्टेटनिफ्राय चिरां जिल्लानि एसटि मोर्चानि प्रभारी हिसाबै हरदों। बेनिखायनो आं दिनै बेयाव नुजाफैदों। जिखुनु जाया फैगौ 26खौ लानानै जोङो सानदों। जिहेतु बिटिसि एरियायाव एसटि सोरा गासै 30टा दं। बेनि उनाव जेनेरेल मोनबा, अपेन मोनबा। दा 30टाखौ जों देरहानांगौब्ला जोङो जोंनि बे ट्राइबेल माहारिखौ जोङो स्ट्रं खालामग्रोनांगोन। अब्लासो जोङो बिजेपि हिसाबै जोङो सिंगेलै जों गेलेनो हागोन। बे सिन्थाधाराखौ लानानै दिनैहाय जों प्रथमबार चिराङाव वार्कार मिटखौ जों लानाय जाबाय आरो बे बुजायनायबो जाहैबाय जाहाथे जोङो नेक्स्टआव 25आव जोङो जाहाथे सिंगेलै गेलेनो हायो। बेनिखायनो जोङो बे एसटिफोरखौ जेसेबां बिटिसि एरियायाव एसटिफोर दं बेफोरखौ जों लानानै हाबाफारिखौ दिनैनिफ्राय लाजेनबाय आरो बियो कन्टिनिउआस सोलिबाय थागोन, जाबाय थालांगोन। मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव जों बेखौ बानायगोन आरो बिनि उनाव जोङो मण्डल हाबगोन आरो मण्डलनि उनाव जोङो सक्ति केन्द्रआव हाबनानै जोङो ट्राइबेलफोरखौ जों बुजायगोन। जिहेथु बिटिसिआव ट्राइबेल राभा दङ, गार' दं, बर' दं, खालि बर'ल'थ' नङा। जों बिसोरखौ लानानैसो जोङो राजनिति गेलेनांगोन। अब्लासो जों बिजेपि हिसाबै जों गसंथानो हागोन। दा बे असिलाखौ लानानैनो जों दिनैहाय बेखौ प्रथमबार जों बे मिटिंखौ लानाय जादों वार्कार। बेथ' नंद्रायबो नङा, बिसिनाबो जोंनाव बिराद हाबनो नागिरो खिन्थु जोंबो सोनो हाया। खोथाया सैथो, बिसिनाबो फैनो नागिरो, जोंना खमबावसो खिन्थु बिसिना जोंथ' बिराद सोनो हायो। जोंबो दा एलायन्स जानायखाय जों माने जोंबो सोआखै आरोखि बिसिनिखौ। नङाबाथ' दानो ज्राव फैयो, खुनु खोथा गैया। जोंबो सोथ'नाय नङा आरोखि। जिहेतु सरकारा एलायन्स जाबायना, मिलिजुलिथ' दानांगोन। जाबाय जेब्ला मान सन्मानखौथ' लाखिनांगोन ना, जोबथाजासिम 5 बोसोरखौथ' दानांगोन। ओंखायनो जोंबो बिथांमोननि मानसिखौ सोआ आरोखि। सार, एमपि इलेक्सननि थियारि माबायदि जानानै दं दा? एमपि इलेक्सननि बेलायाव आं दा बारा बुंथ'नो हानाय नङा। थारमाने बे एसे गोजौनि खोथा जाहैबाय ना। आं दा गोजौ लेभेलाव मा सिन्थाधारा खालामनायदों बे दा आंनि नलेजाव गैथ'आ आरो। सार, बिजाथिफोरखौ सायख'बायमोन नामा बिजेपि हिसाबै? बिजेपि हिसाबै जों सायख'थ'वाखै। बिग्राफ्राथ' गोबां दं, बिग्राबो दं। दा मोननैया बे उननि बाथ्रा। हाइकामान्डनि खोथा, हाइकामान्डआ जा बुङो बेनो सोलिगोन। एसटि जाथि हिसाबै बिजेपिआव माबायदि बाहागो लागासिनो दं सार? स्पेसियेलि बुंनो थाङोब्लाथ' नोङो सारा नर्थ इस्टआवनो नोङो गुबुन हारिफ्राथ' बिजेपिआनो जोब। ट्राइबेल जिथु नोङो ओरै कार्बि आंलंनिफ्रायनो होन, नोङो डिमा हासावखौनो होन, नों देउरि काउन्सिलखौनो होन, लालुं काउन्सिलखौनो होन, नोङो थेङाल कसारिखौनो होन, आरो मार गासिबो माने त्रिपुरानिफ्राय आराम्भ लानानै बिजेपि जोबखा। दा जोंनि बिटिसि एरियायावल'सो एसे ट्राइबेलफ्रा बिजेपिखौ एसे गोनो गोथो खोथा बुङो। नाथाय बेयावबोथ' बिजेपिजोंनो एलायन्स ना, इउपिएलजों, नङा होमबा? नाफामफोरनोथ' एलायन्स दंना बावनो ट्राइबेलजोंनो एलायन्स जोब मथा मथि। दा बाथ्राया बेनो, मानसिफ्रा बुङो एकदम माने बर'फोरखौ जाख्रेबजोबथारबाय, जाख्रुबथारबाय होनना बुंथारो बिजेपिआ। खिन्थुथ' बिदिथ' नङा। गुबुन बे काउन्सिलफ्राथ' बिराद मोजां सालायगासिनो दं मालाय। कार्बि आंलंआ बिराद मोजां सालायगासिनो दङ, डिमा हासावबो बिराद मोजां सालायगासिनो दं। आरो त्रिपुरायाव दाखालि सानैया देरहाबावदों नङा होमबा बाइ इलेक्सनाव? देरहायाखै होमबा? होमबा दा नर्थ इस्टआव गासिबो बिजेपि जाजोब्बाय आरोखि। जोंनि मानसिया मा सानदों आं बेखौ बुंनो हाया। टारगेटआथ' दं 25आव टारगेट दं। बे मा खालामो, गोजौनिबोथ' आसिरबाद नांबाय, सानलाबायबानोथ' जाया, टारगेटआ दं। गुबुन फारसेथिं एमसिएलए प्रभात बसुमतारी बिथाङाबो खौरां बिजोंनि गेजेरजों बिजेपि दोलोखौ गोख्रों खालामनाय थांखिजों दिनैनि मावफारिया जथुमाखौ लानाय जायो होनना बुङो। थारमाने भारतीय जनता पार्टी चिरां जिल्ला एसटि मोर्चानि दिनै मिटिं जादों। बे मिटिङा जाहैबाय इन्टारेक्सन प्रग्राम। जोंनि वार्कार्सफोरखौ लानानै मोनसे इन्टारेक्सन प्रग्राम।
आरो उद्देश्यआनो जाहैबाय जोङो जोंनि संगठनखौ बा जोंनि एसटि मोर्चाखौ बोरैहाय गियार आप खालामनो खारन फैबाय थानाय जिनोखि एमपि इलेक्सन बेयाव जोङो गाहामैनो बाहागो लानो हानाय बायदि जों दानिफ्रायनो एसे प्रिपेरेसनाव दङ खारन बाव मोननै दोलजों सोरखार सालायनानै दं मोनथामजों जेनेबा जिएसपि दं बा इउपिपिएल दं बा बिजेपि दं दा मोनथाम दोलोनि गेजेराव हाइकामान्डआ जायनो हरगोन जों बेजोंनो गोसो मोदोम जिउ होनानै खामानि मावगोन जों बयबो थिरां लानानै दङ खारन जोंहा उद्देश्य दं बाव बेनिफ्राय एमपि देरहाहरनायनि जायनिखि जाया केन्डिडेटआ खारन जोंहा भारतआव नरेन्द्र मदिनि प्राइम मिनिस्टार बिथांखौ आरोबाव खेबसेबाव प्राइम मिनिस्टार खालामनायनि मोनसे सिन्थाधारा दं खारन बिथांनि प्रयजन दं भारतबासि रायजोनि थाखाय बेखायनो जोङो खेंसेटबाबो जों माबा सहाय खालामनो हायो नामा बे उद्देश्य लानानै जोंनि जिनोखि एसटि मोर्चानि जिनोखि कार्यकर्ता बिथांमोनखौ जोङो मटिभेट खालामनो थाखाय जोङो नाजाबाय थादों आरो नाजालांबाय थागोन आरो जेरैखि जाया जोङो फैगौ जिनोखि फैबाय थानाय जिनोखि इलेक्सनफोर बेयाव जोङो गोख्रोङै बाहागो लागोन सार बर'फोर हिसाबै बिजेपिआव माबायदि बाहागो लादों दाथ' नुनो थाङोबाथ' फ्राय माने बिजेपि मुखि दा जोंनि एप्रचिंआ एसे खम जादों न' डाउट खिन्थु जायफ्रा माने बाथारबाय ओरैबो बाबाय खिन्थु अबाव थांनो बेबायदि जानानै दं दा बेफोरबायदि मानसिफ्रा हयथ' बिजेपिआवनो जोंजों फैगोन बेखौ जों नुदों जोंनि एप्रचआ जों एसे गियार आप खालामबावबानो फैगोन आरोखि आरो बर'फ्रा नोङो बिजेपि खालामनायाव खुनु गिनांगौबो गैया खुनु साननांगौबो गैया खारन बर'फोरखौ जिनोखि आदोर खालामबोनाय जिनोखि मोनसे सहाय खालामबोनाय बुङोबा भारतीय जनता पार्टी दल आरो बिथांमोननि बा जोंनि जिनोखि दैदेनगिरि बिथांमोनानो जोंखौ सहाय खालामबोदों बा एसटि मानसिफोरखौ आदोर खालामबोदों बेखायनो जोंहा बिजेपि जाजोबब्लाबो जोंहा बाव गिनांगौ गैया जोंनि थाखाय लाबसो जागोन खारन जोङो 80 दोल मोननो हाबाय बर' लेंगुवेज बिजेपि सरकारनि आमोलावनो जों बे जिनिसखौ मोननो हाबाय गिदिरथार मोननाय बुंनो थाङोबा बिटिसि जोंनि हा हुखौ सेफगार्ड खालामनो थाखाय जों बिटिसिबो मोनबाय आरो दा बिटिआर मोनबावबाय जोंनि माखासे जिनोखि मा होनो बेखौ भेन्सार स्कुलफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि जिनोखि ज'जा सोलिबाय थादों बेफोरो जाफुङोब्लाथ' आरो बेफोरखौ लानानै जों मोनसे समाव आन्दलन खालामदोंमोन जोंनि शिक्षा दिक्षा समाज बेबस्था जोंनि डेभेलपमेन्ट बेफोरखौ लानानै जों आन्दलन खालामदोंमोन खिन्थु दा बेफोरो मोनसेनि उनाव मोनसे जाफुंबोगासिनो दं साक्सेस जाबोगासिनो दं दा बेखायनो जोंहा फोथायनाय दं भारतीय जनता पार्टीनि सायाव बा जोङो एसटि मानसि हिसाबै जोङो बिजेपि कार्यकर्ता हिसाबै जोंहा मोनसे गोथौ फोथायनाय दं जोंहा बर' जाथि हिसाबै बा एसटि हिसाबै एसटि माहारि हिसाबै जोङो खुनु गिनांगौ गैया जोङो बाव हाबसोमनानै खामानि मावनो हायो आरोखि इउपिपिएल राजखान्थि हान्जानि गाहाय नेहाथारि राजु नार्जारिया बिथांमोना एलायन्स थासेयावबो मोनसे बाथ्रा बुंनायखौ नुनो मोन्दों जे बिजेपिनि दैदेनगिरिफ्रा इउपिपिएलआव हाबनो नागिरखाबाय नाथाय जोङो हाबनो होआखै होनना बिदि बाथ्रा बुंनायखौ नुनो मोन्दों मारे बिजेपिनि दैदेनगिरि रोखोम आं खोनाथ'वाखै जेनेबा आङो राजु नार्जारि बिथाङा मा बुंदों मा बुङाखै आं बेखौ खिन्थु बारा नायनाय जायाथ' माखासे माबाफोरखौ नायनाय जाया खम नायो आरोखि आं दा आं मिथिथ'वाखै आरो इउपिपिएल हान्जायाव जइन जानो नागिरदों बे सम्भब नङा माने आङो सम्भब नुहुराखै आरोखि खिन्थु दा एलायन्स सरकार हिसाबै हयथ' बिथांमोनाबो बे जिनिसखौ मा रोखोमै लादों बेखौ मिथिया जोङो गावबागाव आलादा मोनसे दल जाहैबाय नालाय बिथांमोननि सिन्था खालामगोन जोंहा जोंनि सिन्था खालामबाय थादों दा बिथांमोना बेबायदि सानदोंबा बे बिथांमोननि खोथा खिन्थु जोंनि नुहुरनायाव भारतीय जनता पार्टी हिसाबै बिराद गोरायैनो दं बिराद स्ट्रङैनो दं आरो जोंहा माबा मोनसे फोथायनाय दं फैगौ समफ्राव जोंहा गोख्रोंसिन जागोनखौ जों नुहुरदों आरो